हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनांथार आयदानि सायाव बाहाय सावरायलायनो लानाय जादों। दा बाहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों मोनसे खौरां। दा बे जाहैबाय थांनाय सानब्रैसो साननि सिगाङावहाय नोंथांमोनहानो नुनो मोननाय जादोंमोन मोनसे सासे सिख्लाखौ अयथासार एबा गाग्लोबनायनि मोनसे भाइरेल भिडिअ'। आरो बे भाइरेल भिडिअ'नि सायावनो भारत सरकारनि बा भारतनि पुलिस बिफान आरो गुबुन गुबुन जेरै बांलादेश आरो गुबुन गुबुन हादरनि पुलिस बिफानफोराबो सं दानदोंमोन बे सावगारिखौ लानानै, बिथांमोननि सावगारिखौ लानानै। आरो दा बेनि नागिरनायावनो दायनिगिरिफोरखौ हमनो हानाय जादोंमोन, जेरावहाय दा बे दायनिगिरिफोरखौ हमनो हानायनि उनावहाय बेनिफ्राय गुबै दायनिगिरि सासे जाय दङ बेखौबो हमनो थाखाय दिनै जाय हाबाय होनदों। आरो बेवहाय हानायाव सिनायथि जानाय जादोंमोन बिसोर गासैबो दायनिगिरिफोरा बांलादेशनि आरो भारताव थाफैनानै भारतनिफ्राय गोबां बायदिसिना गाज्रि खामानिफोरखौ मावबाय थादों। दा बेनि गेजेरावहाय बिसोरनि गाहाय खामानिया जादोंमोन सिख्लाफोरखौ थगायनानै लांनानै फानहैनाय। दा बेयावहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादोंमोन जेराव स्क्रिनशट। आरो बेयाव नोंथांमोनहा दानिया बाहाय बे खौराङाव दिनै पुलिसफोरनिफ्राय खौराङाव फोरमायनाय बादिब्ला नुनो मोननाय जादों जे बिसोरो गासै आसाम, सोनाब बेंग, बेनिफ्राय तेलेंगाना, कर्नाटक बेफोरबादि गुबुन गुबुन रायजोफोरनिफ्राय थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो हिन्जावसाफोरखौ लांनानै गुबुन हादराव फानहैनाय एबा फाननायनि फालांगि खालामगासिनो दङ होनदों, थगाय थसि लांनानै। दा बे बेलायावसो बिनि सायावसो बुंनो गोनाङा दङ। दा बाहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन आसामनिफ्राय होननाय। दा बेवहाय गुबुनखौ जों दोनथ'नानै आसामनि बेलायाव सावरायनो फैयोब्ला बाहाय आसामनि लोगो लोगो जोंनि बर'आबो फैयो। दा बेखायनो जोंनि बर'फोरावबो गोबांथार जों थगायजानाय एबा गोबांथार समाव जोङो गोबां सिख्लासाफोर गोमानायनि खौरां मोनो, नाथाय मोनफिननायनि खौरांखौ जोङो फ्रायखौनो नुनो मोना। माने 100आव बिदिनो 20%खौ जों मोनफिननायखौ खोनागोन, माखासेखौ खोनायाखै जोङो। नोंथांमोनहाबो मिथिगौ बे बाथ्राखौ। दा बेखिनि बाथ्रानिफ्राय जों हमनो हाबाय नोंथांमोनहा जाथाया मा जायो एबा बबेयाव मा जाहैयो। दा बेयावहाय बेखायनो जोंनि बर' लाइमोनफोरा सांग्रां जानांगोन। बर' लाइमोनफोरा सांग्रां जानो बा बर' हिन्जावसाफोरखौ सांग्रां जानो थाखाय खावलायदों। दानिया बर' हिन्जावसाफोरनि बेनिल' थाखायल' जायो बेबो नङा। दायथ'आ बिमा बिफा एबा समाजनि मानसिफोरनावबो थानो नांगोन, जाहाथे बेफोरनिफ्राय एबा बैफोरबायदि खैफोदाव गोलैहैयाजासे जों जाहाथे सांग्राङै थानो हानाय जायो बा रैखा मोननो हानाय जायो। बे खोथाया जाहैबाय बिसोरखौ दिनै पुलिसा हमनो हानायखाय एबा बै मोनसे भिडिअ'आ भाइरेल जाफ्रांनायसो बियो बोरैबा जाफ्रांनायनि गेजेरजोंसो बिसोरखौ सिनायथिनो हादों आरो बेबायदि साजा मोनहोनो हानाय जादों। नाथाय जोंनि भारतावनो एबा जोंनि समाजाव बेबायदि गोबांथार माखासे गाज्रि खामानि मावग्रा मानसिफोर दङ। बेबायदि थाखोनि मानसि गोबां दङ जायफोरखौ जोङो हमनो हाया एबा मिथिया। दा बिसोरखौबो भाइरेल जायामोनबा जों मिथिनाय नङामोन, हमनोबो हानाय नङामोन। दा बेखायनो गोबांथार मिथिजायै एबा सिनायजायै बेबायदि दायनिगिरिफोर गोबां दंबावो दासिमबो। आरो बिसोरजों जोंनि लाइमोनफोरा गोबांथार थगायजानाय, लाइमोनानो जा लाइमोन नङाबाबो बर'फोरनि बेलायावथ' जोङो गोबां हाबा जानायखौबो नुनो मोननाय जायो। बेबायदि थगायजानाय एबा लांखारजानाय बायदिसिनाफोरखौ जोङो नुबाय थायो। दा बेखायनो बेबादि गोबां थाखोनि सुबुं दङ एबा जोंनि मानसिफोरखौ फुस्लायनानै बायदिसिना साख्रि थाख्रि होगोन, फैसा थाखानि फुस्लायनायनि गेजेरजों लांनानै बेबायदि जाथायाव खोलैहैयो जायफोरखौ जों मिथिनो मोना। दा बे बाथ्रायाथ' गोरलै नङा एबा गोदानबो नङा। दा बेखायनो खावलायदों जाहाथे समाजा एबा रायजो राजाया एबा बिमा बिफा गारजेन हिसाबै आरो गावबा गाव बेक्ति हिसाबैबो लाइमोनफ्रा जाहाथे थाबथायै बेफोर जाथायफोरखौ नुनानै जाहाथे गियो एबा बुजिनो मोनो। दा बेखौ नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। शेयार खालामनायनि खारना जाबाय नोंथाङाबो बुंनांगोन बेखौ। नों आं बुङाबा बयबो बादा होआबा बे जानाय नङा, थाबथानाय नङा आरो जोंनिनो खहा जानानै फैगोन। दा बेखौनो खावलायदों। एसेनोसै, गोजोन्थों।